चिरां जिल्ला आबसु आरो बर'नि मोनजिथाम माहारियारि आफादफोरनि गोख्रों एक्शन। खुगायावल' नङा, गोख्रों जायगायाव थांना सिग्रोमदों आरो हमनो हादों। पार्लारनि मुङाव गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय गासै 15 आइजोफोरखौ हमदों। नंगौ, चिरांनि बेंटल गेटआव थानाय माखासे यूनिसेक्स सेलुन एन्ड स्पानिफ्राय सिग्रोमनानै चिरां पुलिसा 15 आइजोफोरखौ हमदों। चिरां जिल्ला आबसुजों लोगोसे बर'नि मोनजिथाम माहारियारि आफादफोरनि गोख्रों दाबि खालामनायजों पुलिसा सिग्रोमनानै आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानाय 15 आइजोफोरखौ पुलिसा हमनो हायो। थांनाय माखासे समनिफ्रायनो चिरां आरो बङाइगावआव थानाय यूनिसेक्स सेलुन एन्ड पार्लारनि गाज्रि खामानि मावनायखौ मोनथिनानै दिनै चिरां जिल्ला आबसुनि गोख्रों हान्जाया ओंखारनानै चिरां जिल्ला आरो बङाइगाव मोननै जिल्ला यूनिसेक्स सेलुन एन्ड पार्लारफोरखौ नायबिजिरो आरो माखासे आइजोफोरखौ हमनानै चिरां पुलिसनि आखायाव गथायो। बेंटल गेट, चापागुरि आरो बङाइगावनि खना खनला जायगाफोराव जायगानि सुबुंफोरा अजद हरनाय बायदिब्ला बेफोर सेलुन एन्ड पार्लाराव मोजां खामानि सोलिया आरो गोबां रोखोमनि सुबुंफोर फैयो होनना अजद हरनायाव दिनै चिरां जिल्ला आबसु आरो बर'नि मोनजिथाम माहारियारि आफादफोरनि जयै लोगो नांना बेबायदि बेरेखा आरो गाज्रि खामानि मावनायखौ गोख्रों सिग्रोमनानै दिनै बेफोर सेलुन एन्ड पार्लाराव गाज्रि खामानि मावग्रा आइजोफोरखौ पुलिसा हमबाय। जों गोबाव समनिफ्रायनो नैबे जेनाखि बेंटल गेट, लोगोसे चापागुरि आरो बङाइगावनि जेसेबां जोंनि बिटिआरनि माने साइडआव थानाय आरो लोगोसे ओरै बङाइगाव सिङाव थानाय बेफोरबायदि माने बैयाव थानाय जेसेबां यूनिसेक्स सेलुनफोर दङ, बै सेलुनफोरनि सायाव बिराद कमप्लेन माने जों मोनबाय थादों। लकेलिटि मानसिफोरनि माने कमप्लेन बिराद जोंनो हरबाय थादों जे बेवहाय मोजां खामानि जाया, बिराद माने गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर हाबो होननानै गोबां कमप्लेन होदों। दा बेबायदि कमप्लेन होनाय हिसाबाव जोङो चिरां जिल्ला आरो गासै जोंनि आन्चलिकनि जेसेबां माबाफोर दङ, जों गासिबो जयैनो आरो चिराङाव थानाय जेसेबां जातीय संगठनफोर दङ बैसोरखौ लानानै जों दाखालि मिडिया ब्राइटबो होदों। आरो बेजों लोगोसे जोङो डिसि आरो एसपि जेसेबां प्रसासन दङ बे प्रसासनाव जोङो मेम'रेन्डामबो होनाय जादों जे बेफोराव बेबायदि रोखोमनि गाज्रि मोनसे जाथायफ्रा जागासिनो दङ होननानै जोङो कमप्लेनबो होदोंमोन। दा बेबायदिनो जोङो दिनै पुलिस प्रसासननि हेफाजाबाव दिनै मोनफ्रोमबो नैबे बेंटल गेट, चापागुरि बैसोरनि एलेकायाव जोङो मोनसे अभियान खालामनाय जादों बा जोङो रेड खालामनाय जादों। आरो नैबे जोङो एसडि जोंनि सेक्स सेलुन हिसाबै जोङो बेंटल दख'रा हिसाबै जोङो बेखौ लादोंमोन। दा बेवहाय जों बावहाय 4 सिख्लाफोर दङ आरो बेवहाय बिनिनो मेनेजार बे दङ आरो मालिकनि नाम होनना बुङोब्ला बेवहाय मेनेजार हिसाबै बर' हिनजावानो पार्टनारशिपआव आरो बिनि मेन मालिकथार होननानै बुङोब्ला अनार होननानै बुङोब्ला साजाहन आलि होननाय सासे मालिकफोरनि होननानै बुंदों बिसोरो जोंनि सिगाङाव खोन्थानायाव आरो बेखिनियानो। जोंनि लुबैनाया बेनो जे जोंनि नैबे जिखिनि जायगायाव जेबायदि मोनसे थासारि सोलिदों बे सोलिनाया जेन' जोङो माने सह्य खालामनाय नङा आरो जों सिगाङावबो बुंबाय थाखादों आरो बेखिनिखौ जोङो गथै मानिफ्रायनो जोङो बन्द' खालामजानो लुबैनाय बेखौथ' जों मेम'रेन्डाम होखाबायानो। दा जेसेबां पाब्लिकफोर दङ हेफाजाब होनांगौ आरो बेजों लोगोसे बेबायदि जेसेबां यूनिसेक्स सेलुन दङ कमप्लिटलि बन्द' जानांगौ, जोंनि लुबैनाया बे आरो। प्रसासनखौ जों खावलायनाया बेनो जे बेवहाय जेसेबां नोङो यूनिसेक्स सेलुनफोर दा खुलिबाय थादों, जेरावनाखि इलिगेल खामानिफ्रा जाबाय थादों आरो मोनफ्रोमबो जेसेबां यूनिसेक्स सेलुन दङ फ्रायखौनो जोङो गाज्रि होननानै जोङो रिपर्ट मोनबाय थादों। दा बे हिसाबै मोनफ्रोमबो बेवहाय सोलिनाय यूनिसेक्स सेलुनानो बन्द' जानांगौ। बेवहाय हिनजावबा हिनजावनि सेलुन जानांगौ आरो बेवहाय हौवाबा हौवानि सेलुन जानांगौ। बेवहाय माने मोननैबो खेबसेनो ज' जानाय बेखौ जों लुबैनाय नङा आरो जों बर' हिसाबैथ' माने बिराद लाजिथावथाव बेवहाय जेसेबां नों गथ'फोरखौ मोनदों बे बर' गथ'आनो आरो बेवहाय जोङो जिबायदि मोनसे थासारिफोरखौ जोङो नुदों माने गुबुन मानसिफोरा हाबो आरो जोंनि बर' हिनजावसा गथ'सा उन्दै बैसोरबायदि मानसिफ्रा बेवहाय बिराद माने गाज्रि खामानियाव लिप्त जागासिनो दङ, बेखिनिखौ जों मिथिदों आरो। আন্দোলন কি কাৰণে কৰিছিল? ৰাজনীতি কিবাটো ছ'চিয়েল, ফাইনেন্সিয়েল, এডুকেশ্যন সবখিনি ভালৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল। হা, ইয়াতো বহুতেই বলিদান দিছে পৃথিৱীটোত। হা, কি কাৰণে আন্দোলন কৰিছিল? মানুহৰ ভালৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল, বলিদান দিছিল। এতিয়া কি মদ পানী খাই দেহ ব্যৱসায় কৰি, ড্ৰাগ ব্যৱসায় কৰি এনেকুৱা কৰি ল'ৰা ছোৱালী ধ্বংস কৰিব ওলাইছে নেকি? এইবিলাক আপোনালোকে কি কৰে নাজানো ৰিপৰ্টাৰ কেইটা, কিন্তু আমি মৰিব ৰৈছে আমাৰ, আমি এইবিলাক এলাও নকৰিম। হা, আন্দোলনত বহুতেই ভাল মানুহ বলিদান দিছে। বন্ধ মানে পাব্লিকে এইটো পিটাই নচো। কালি আকৌ একে পুলিচে টকা পইচা খাই পেলাই এৰি দিব।
আকৌ আহিব আমাৰ চকুৰ ইয়াতে ড্ৰাগ ব্যৱসায় এই হৈ আছে যিটো মানে এইবিলাকৰ পৰা সুচৰে হয় না নহয় এতিয়া ফুল ব্লন এই বঙাইগাঁও চিৰাঙত বহুত আছে ক'ৰ পৰা ড্ৰাগৰ পৰা হয় এইবিলাকৰ পৰা হয় হা মই এতিয়া 2019-20 কৰোণা হৈছিল তেতিয়াৰ পৰা মই চুলি কাটা নাপিতৰ ওচৰত যোৱা নাই হা মই নিজে অনলাইনত চুলি কাটা মেচিন কিনি পেলাই মোৰ পৰিয়ালে এইটো কাটি থাকে এইবিলাক কৰিব লাগে কিন্তু কি ব্যৱসায় এইবিলাক মানি তেওঁলোকৰ ঘৰত মাটি বাৰী নোহোৱা নহয় মাটি বাৰী এনে ঘৰত চন পৰি আছে গাঁৱত হয় না নহয় পৰিশ্ৰম কৰক ভাল কাম কৰক ভাল চিন্তা কৰক নিজৰ ল'ৰা ছোৱালী নিজৰ পৰিয়ালৰ শিক্ষা দীক্ষা আগবঢ়াই দিয়ক যিটোৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল সেই আন্দোলনৰ সততা ব্যৱহাৰ হ'ব লাগে ধন্যবাদ